गपनी धसानी सो हाय हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअआव बरायहरनाय जाबाय नोंथांमोना माबोरै दं लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं लोगोफोर दिनैथ' सानडे आंहा दिनै मिउजिक क्लास दं बेखायनो आङो मिउजिक स्कुलाव थांनो नागिरदों थुदो बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो बिथिं आंनि लोगो सासे दङ थांगासिनो दं लोगोफोर लोगोफोर जोंनि थेलामारा टाउनखौ नायलांदो एसे आंना स्कुला थेलामारा टाउन बारनासो नालाय आं दायो सफैबाय स्कुलाव नै आंना लोगोफोरा नै बेयाव आर्ट्स फोरोङो बैयावबो नै बेनो जोंनि क्लासा लोगोफोरा प्रेक्टिस खालामगासिनो दं
सो हानी सो रात पानी सा गा रे सा नी धा पा पा गा पानी सा रे सा सो हानी सो रात पानी सा गा रे सा नी धा पा पा गा पानी सा रे सा सो हानी सो रात पानी सा गा रे सा नी धा पा पा गा पानी सा रे सा सो हानी सो रात आ सो हानी सो रात रंगा भरी हो रात नि सा गा गा रे सा नी सा रे सा नी धा पा गा पा नी सा नी धा पा पा गा पा नी धा सा नी रे सा सो हानी सो रात रंगा भरी हो रात नि सा गा गा रे सा नी धा पा गा पा नी सा नी धा पा पा गा पा नी धा सा नी रे सा सो हानी सो रात रंगा भरी हो रात सुवी नव जायो सागल दो माने आय सागल दो माने सागल दो माने सागल दो माने भाई लोगोफोर आंना क्लासा जोब्बाय दायो आर्ट्सआव फैनाय लोगोफोरखौ नेगासिनो दं बिसिनिया जोबथाखै क्लासा नागिरदों आंनो आंनिनो इसारायाव मा दङ मेगननि राव मा बुंदों बुजिनो आं हायाखै देखायहरदो आंनिसिम गोरबोनि गासै थांसै लोगोफोर सुटि जाबाय बिसोरनाबो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय